Hello guys, welcome to my new video. Logofer, ang moनसे गोदान video नोंथांमोनखौ गोदान बरायना लायबाय लोगोफोर। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। बेनिफ्राय आंबो मोजाङैनो दंथ'यो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय दाथ' मा होनो भिडिअखौबो बानायनो सुखुवा मोन्दों, गोसोफोरा बोरैबा मोन्दों आरोना लोगोफोर। निउस नायनानैनो माने गोसोफोरखौनो बोरैबा मोनो आरोना लोगोफोर। निउस दासान्दि आरो खालि निउसखौल' नायनो गोसो जायो आरोना, खालि निउस माने बेलेग भिडिअफोरखौ नायबोनोबो इन्टारेस्ट नांला आरोना बारा। दावरावनि थाखायनो आरोना, माने दावरावआथ' दायो सोलिगासिनो नालाय, पाकिस्तान हिन्दुस्तान दावरावआथ' सोलिगासिनो नालाय लोगोफोर। बेनिफ्राय बेखायनो निउसखौल' खालि गोसो आरोना नायनो, खालि निउस नायनो मा जाखो माब्रै जाखो बेफोरबायदि मिथिनो लुबैयो आरोना। दाथ' फौजिफोरनिया आरोना सुटियानो बन्द' आरोना, बोरायाबो आंना खिथाहरदोंमोन सुटि बन्द' जाबाय होननानै आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आरो दाथ' जोंना नै माबा बिगुमैबो दंफैयो आरोना, बेनिफ्राय बेबो लिंहरजाबाय आरोना, बेयो दायो थांनांसिगोन आरो लोगोफोर। माथो खालामबावनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो नै अमा बेदर संनो नागिरदों आरो लोगोफोर। माने बिगुमै लाबोदों आरो नै बिगुमै लाबोदों आरोना जानो आङो। ओमफ्राय ओरैहाय नै बिखाबो लाबोदोंमोन आरोना, बिखाबो लाबोदों। बिब'आ संनो सोलाबा आरो, थ' आं संनोसै। ओमफ्राय आं सानबाय आरोना लोगोफोर, बेखौनो एसे आङो भिडिअ बानायनोसै होननानै आङो सानबाय। थ' बेखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ माबायदि जायो आरोना। नै माथिगालदाबजों जानोनो आरोना, थ' माथिगालदाबजों संनोसै आरो, माखासे होनोसै माथिगालदाबाव, बेनिफ्राय माखासेखौ फ्राय दोननोसै आरोना लोगोफोर। रेडि खालामसै आङो दायो। ओमफ्राय नै आङो बिखा होनायखौ संबाय आरो, बेयाव बिखा दं आरोना, मेजेम मोदोम, बेखौ भाजा एवनोसै आरो, फ्राय खालामसै नालाय। ओमफ्राय ओरैहाय नै साराय जानबावबाय नै, ओमफ्राय बेखिनिखौ आङो माथिगालदाबजों संनोसै आरोना। साराया दुंबाय नै। लोगोफोर गस्ला गुफुरखौ सोमनानै दोनदों आरो आङो ना, मैला जाबोयोना गस्ला गुफुर जथा गुफुर होनबाथाय एकदम सुनोनो बाथारो आंहा। मैलायानो माने फुख'बाबो खारनो नागिरा आरोना, एसे सोमबासो खारो साफानो। ओमफ्राय नै संगासिनो आरोना लोगोफोर, मोनाखै आरो। ओमफ्राय आङो नै माथिगालदाबखौ होथ'वाखै आरोना, आङो अमाखौ एसे फोमोननानै लाग्रोनोसै आरो, बेनि उनावसो होगोन आङो। जि सुनायखौ लामगासिनो आरो आङो ना लोगोफोर। सान्दुंबोथ' नाङा, बेयावनो लामनाय जायो, होमबाबो रानो आरोना गरमजोंनो। सान्दुं दुंबाथाय माने गरमजोंनो रानो। लामबाय आरो आङो ना बेयावनो आराम रानो आरोना, बेयावनो मोजां रानो। ओमफ्राय नैयो फिसालानो हरग्रा रुमाल आरोना, स्कुलाव हरग्रा गुवार गांसे गुसेब गांसे हरनांगौ आरोना, माने गांसेखौ बनांगौ नालाय, बनानैसो रुमालसेयाव जायो टिफिनखौ आरोना। ओमफ्राय नै आङो फिसालानि जि सुनायखौ लामबाय आरोना आङो। ओमफ्राय सान्दुंथ' नाङा जाहैबाय लोगोफोर, बेनिफ्राय अब्लाबो रानो आरोना, गरमजोंनो आराम राननायालाय। ओमफ्राय नै बियो स्कुलाव हरग्रा रुमाल आरोना, फिसालानो हरनांगौ, गांनै हरनांगौ आरोना स्कुलाव। गांसेखौ बनांगौ आरोना, बनानै टिफिनखौ जायो आरोना। रुमालखौ बनानै ओंखायनो एसे गुवार हरनांगौ आरोना, गांसेखौ गुवार गांसेखौ गुसेब हरनांगौ आरोना। बबेखौबा माबा दामगासिनो दं।
ओमफ्राय नै सा लोंनोसैलाय आरोना माने अयभास जाबाय आरोना लोगोफोर सानसुआव माने 10टासोआव आरो 10टासोआव खनसे सा मोनलोङाबाथाय सुखुआ अयभास जाबाय आरोना लोंबाय थाग्राखाय फुंनियाथ' फुंनि खनसे लोंखायो फुङावनो ओमफ्राय 10टासोआव 10:30टासो बेबायदि टाइमाव खनसे माने लोंबावथारो आरोना फुदुंनानै लोंथारो आङो माने अयभास जाबाय ओमफ्राय नै मेथायाबो नै मेथाया मा होनोमोन दावराव भाजा ना मा होनोमोन आरोना लोगोफोरनि ओमफ्राय मोनसे मटर ग्रिन मटर बिदिनो लोंसाबनोसै आरोना माखौबा बे दावराव भाजाखौ अरनोनो हाया आरोना ओरैबायदि गोरा ओमफ्राय नै आङो अमा बेदरनि दैया राननानै माथिगालदाबखौ होबाय आरोना नै ओमफ्राय नै माथिगालदाबजों अमा बेदर संनाया मोनबाय आरो लोगोफोर गालदाबजों अमा बेदरा मोनबाय बेदर संनानै गोलोमजोबलायबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय दायो आङो देलायनोसै ओमफ्राय फिसालाखौ लायनांगौ नालाय ओमफ्राय टाइमाबो जाखाबाय आरोना एसे दसे थानोसै ओमफ्राय देलायखांनानै आङो एसे निउस नायनोसै आरोना मबाइलाव लोगोफोर ओमफ्राय टाइम जाबाथाय थांनोसै टाइमाबो जाहांखाबाय जानायालाय ओमफ्राय एसे नांबावगौ आरो ओमफ्राय बेखिनि टाइमाव दसे टाइमावनो निउस नायनोसै आरोना लोगोफोर थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन